वेलकाम दा सन्जीब अफिसियेल ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनाय थालायबाय फिन खेबसेबाव नोंथांमोना थाम्बनेल आरो आंखौ नुनानै मिथिखाबाय जानो हागौ दुब्लि गेजेराव फैलायबाय नोंथांथ' मिथिखाबाय ना मा होनो खोन्थायाबाबो जासिगोन ना मा होनो लोगोफोर दिनै भिडिअखौ नायलांबाय थादों आरोना दिनै फ्रा इन्टारेस्ट जाखागोन आरोना माने फ्रा आरोना जाय गोदान नायदों आंनि भिडिअखौ नोंथांमोननो स्राय खोन्थाना होनोसै गाइस जोङो एन्जर सानो फैलायबाय आरोना माने लागायलायनोसैलाय आरो जाबाबो जायाबाबो होनोसैलाय दा जोङो एन्जर गुरनो नागिरगासिनो आरोना आरामनो नै ओरै दं जारा मानुस बिथां ओरै दं मामा ओरै दं दन्दाय थ' नोंथांमोना नायलांबाय था आरोना भिडिअखौ दा जों एन्जर गुरनो नागिरगासिनो दं नै लामाया बिदि जायो सिल सिल फाइनालि गाइस दा जों नागिरगासिनो आरोना सानजों आसोला गरमनानै गस्ला खुलायलायबाय नागिरबाय आरोना बारा बुरजा मोनाखै माने जों दा नागिरग्रोनोसै आरोना नागिरखांनानैसो माने जों सागोन आरो दा देखायलांबाय थागोन आरोना दा सानायखौ दा माने जों गुदुंसो नायफैग्रोदों आरोना दंना गैया माने एन्जरा माने गोबां मानसिया साफैखांबाय बेजों माने नोंथांमोना बोरै सिनायखो दा नोंथांमोन देखायगोन जेराव सायोना बे माने लेखा गांसे गांसे होना गालाङो आरोना नै आरो दा जों नैहाय नै खल फान मोनसे मोनबाय गान्दानि खलायो माने बेलेगा सादोंमोन आरोना बेखौ दा जोङो मोनफैबाय नागिरनानै नांबावाखैबालाय आसला खल मोनसे मोननायखाय बिराद खुसिथार आरोना माने बानायनायाव बिराद खस्थ' लायोना गोबाव लाथारो टाइमा मेहनत थायो दा भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना गुदुंखौ नागिरग्रोना लानोसै दा नोंथांमोननो सानायखौ देखायगोन आरो फानखौबो देखायगोन आरोना माने साखोन्दा गोजासो जायगायानो नैबेबो साखोन्दासो नैहाय फाइनेलि आं दा एन्जर नांनाय खल मोनसे मोनबाय आरोना फुरा माने एन्जरा खर'आनो गैखाया आरोना नै एन्जर नांनाया लोगोफोर बारा गोबाव जायाखै आरोना खलाबो मोजाङानो माने नोंथांमोना नायलांबाय था आरोना नायलाय नोंथांमोना माबायदि नाङो नै फुरा माने खर'आनो गैया खर'खौ बेलेगा अरसोबाय आरोना बारा गोबाव जायाखै दिनै सानायसोमोन इयो दिनै सानायसो नै लोगोफोर नै एथ' एन्जरा दंखाथारो नै जुखानाय बे दिनै सानायसोमोन इयो खला गंनै जाबायलै आंहा मालानि सानाय मिन्थिया लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय थादो फारसेनिफ्राय लाइन देखायलांबाय थानोसै आरोना गाइस फाइनालि नागिर आरो खल गंसे मोनबाय आरोना बेलेग सानायसो नै लोगोफोर माने बिदिनो खल मोनो आरोना माबा लहा गोनांनो दिरुङाव लोगोफोर गंनै मोनबाय आङो ना फान खायफा सानानै माने बावलाङो आरोना हराव सानाय जायोना नागिरना मोनाना दा आङो गंनै मोनबाय आरोना नै बोरै बोरै मा जाखो नायनि लोगोफोर बेना फंबाय नै सेन्देला जुथाया दाम खमनि जुथा बायना लाबाय बिगुदा जुथायानो थाव बुलं हिजिखाबाय आरोना बेना एन्जर मोनजानायनि आसायावनो गैला 500 थाखा सेटेप एन्जर गुदुंबो गैया बिराद खम मोनलांगोन ना मोनलाङाथाय सन्देहसो दं माने एन्जरा 50 थाखा गखाया आरोना जोंनो 50 था एन्जरखौ जों लांखाथारगोन आरोना 100 थाखा नोंथांमोना ओंखायनो नायलांबाय था भिडिअखौ स्किप खालामनाङा नोंथांमोना नायलांबायल' था फुरा जों 50 थाखाबाबो बोखांना लांखागोन आरोना नोंथांमोना नायबायल' था फाइनालि गाइस जों एन्जर गुदुंखौ नागिरखांबाय आरोना नागिरखांनानै दा जोङो बेहाय खल जाबगासिनो दं दा नै आसोलफोरा खल जाबगासिनो दं बिदि जाबदों आरोना खलखौ माने बोरला लगायजोबनानै लाबाय ओरैजाय गन दानदों खल बाननो थाखाय आंहाबो होआखैना नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जों सानायखौ लोगोफोर दा भिडिअआलाय फुरा इन्टारेस्ट जागोन आरोना फुरा 50 थाखाया पारमानेन्टखा आरोना फोनांखागोन होमबाथ' 50 200 थाखा आसोलफोरा जों साथामा बे ओमफ्राय बे खनसे फैखांबाय आरो ओमफ्राय सासेया बेलेग मोनसे भिडिअ दं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होगोन आं नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे दासो फैदों जोंजों फार्स्ट टाइम जेबो रोङा बिगुदा लोगोफोर दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो फुरा धामाका जागोन दा जों खलखौ बानना लाग्रोनोसै दा नोंथांमोन देखायगोन फाइनेलि लोगोफोर दा जोङो एन्जर सानो ओंखारबाय आरोना नै खला एन्जर फाना लानाय जाबाय आरो बिथाङा लागासिनो सिगाङाव थ' दा जों जि गुदुं नागिरदोंमोन ना दा बेखौ जों नागिरफिनबाय मानो होनबा जों एसे माने गोसोआव दं आन्दाज दं माने बेहाय गुदुं दंमोन होननानै माने एसे सानावमोन जों नागिरना साजायोमोन साबालाय आरो खोथाया बेनो जाहैबाय माने सानाव साबाथाय माने एसे साना गुरै जानानै थायो आरोना बोरलाफोरा फाइनालि गाइस जों फैयै फैयै गुदुंखौ मोनबाय आरोना नैबेहायनो दं गुदुङा नैबेहायनो सानसै दा नोंथांमोना आं सानायखौ नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो गाइस थ'दो बिदिब्ला आं सानोसै दा लोगोफोर सानसै आरोना बुस्थुखौ ओरै थिखोनानै लासिगोन
आरामनो बिदि होसिगोन बे बुस्थुआ एन्जरा ओरै नांसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जेब्ला एन्जरा नांगोन अब्ला देखायनोसै थाबाय ओरैजाय होब्रा खर'जों ओरै इदि होग्रा दा लोगोफोर आं साबाय आरोना दा नोंथांमोन देखायगोन आङो नायबानो जाबाय इदि साबाय आरोना ओमफ्राय नैयाव गंसे होगोन आरोखि जोङो दा नै बेयाव माने दामफारासो खारो बेजों ओरैजा खारो माने बैजों सुरंग लानाय दंना बेयाव होगोन माने गंसे बिथाङा होदों इनि फानखौ बोरै सायो नोंथांमोना नायबा रोंगोन आरो फानफोरखौ बोरै बानायो नैयाव आरो गंसे दंबावो आरोना बैयाव गंसे बेयाव गंसे साबाय आरोना नैयाव गंसे सागोन आरोखि बेयाव एकदम नायथाव जाखाया माने हाफासो खारगोन बायदि नुगोन माने दुल दुलखा माने बबेजों खारगोन डाइरेक्ट लामायावनो सानोसै ना एसे गोथौ जायगाया बै नांथागोन नांथागोन माने माबाबाय र' इयो ओरैजाय हाया नांथासिगोन एसे गोजौ जादों स' लोगोफोर सानानै जोङो लेखा होना दोनो आरोना जाहाथे हराव आन्दायैनि थाखाय माने टर्च सुबानो नुनाय बिनिखायनो जोङो लेखा होनाय जायो बे मोनसे जाहैबाय लकेसन आरोना माने टर्च सुबानो लेखा ख्ला नुहुरबाय अब्ला डाइरेक्ट नायफिननो हानाय आरोना माने खला गोमाया आरोना फाना स' नोंथांमोन नायलांबाय थादो भिडिअ'आलाय जोबोद इन्टारेस्टिं जागोन हिन्जाव खुरनाया नै इयाव हो बेवहाय मालखौ हो दा लोगोफोर सानसैलाय बे नाला आरोना देराथ' नङा आरो इयो नाला होनो आरो इखौ नोंथांमोना मा होनो मिथिया बार' जोङो नालासो होनो जोंनि मथेथ' हारसोबा नुयै फाइनालि गाइस साखांसिगोन आरोना बारा बुरजा गैला दा नैबे आंनाव गंसे दं ओंखायनो गोदनायाव आलायना लाबाय आखायाव लानो बाबाय आरोना बे आसोला लागासिनो लोगोफोर नायलांबाय थादो सागासिनो फ्रा बोखांनायाथ' बोखांगोन दा नांबाथाय देखायनोसै आरोना माबायदि नाङो जोङो सायै खमैबाबो जों 25 खानसो कल साबाय आरोना बेखायनो भिडिअखौ दोनथ'नोसै डाइरेक्ट एन्जर नायनायाव लोगो हमसै आरोना लोगोफोर माने डाइरेक्ट एन्जर जेब्ला जों एन्जर नायनो फैगोन साखांनानै अब्ला नोंथांमोननो देखायनोसै थ'दो बिदिब्ला नोंथांमोना 5 मिनिट नेथ'दो A few moments later फाइनालि गाइस दा जोङो एन्जर नायनोसै आरोना एन्जर नायनो जाबाय नै आसोलफोरा बिसोर सानैजों नायसिगोन मामाजों बिजों नायसिगोन ओमफ्राय ओरैजाय दङ सासेया जोंना फुरा आर्मि बायदि नुलायदोंलै दा जों नायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो एन्जरा नांदों नाङाखै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना गासिनो बे गर'नो नांदों गाइस नै मासे जात्रा गुथियावसो नांबाय माने मेनानो लान्जायाबो अबे थाखो लान्जायाव हमर लान्जायाव लान्जायाव आथिङावसो नांदों खला बायगोनलै फाग्ला माब्रै साखो लान्जायावसो नांदों माने बुस्थुआ र' बखनसै नों बख'दो फैथारदो हो लागायदो होबाव थैबाय माथो टर्सआबो आसोलसोलै बोरै जोङो गाइस मासे लागायबाय आरोना मासे नांबाय माथो गोदनायाव नांखादों बाला दे सोलायदो दे खनसेलै दा नोंथांमोना आं साननोसै दा नांबाथाय नोंथांमोन देखायबावनोसै नोंथांमोन नायलांबायथा आरोना गबाय आरोना मासे नांबावबाय साला माथो होननो आरो माथाम जाबाय आरोना
गासै माथाम जाबाय माथाम माने आरो मानैखौ इसोर लांबाय आरो लोगोफ्रा नै बे नाङाखै दा नोंथांमोना नाङैखौबा देखायाखै सानगोन नाङैखौबो माने देखायलांसै आरो ना खनसे खननै नै बेबो नाङाखै बेबो नाङाखै बेबो नाङाखै नाङाखै आरो ना बिराद मिस्टेक जादों जानाया माने नाङालासिनोबो थादों आरो ना मिस्टेक जागासिनो दं नांबावबाय जानो हागौ नांनाय बायदि मोनदों औ नांबाय नै थसलाय नोंथां ए गोदोनायाव नांमारदों दैया दांसलिया फिसा एन्जर साग्रा बायदि नुखायो नालाय बिथांखौ दांसलिया फिसासो आरोना इयो बिमाया दंबावोसो गिदिर नुयो नालाय मबाइलाव फिसासो नुमारो आधा केजिसो जागोन एन्जरखौ नायखांबाय आरो ना जोङो सानैजों 7था मोनबाय ओमफ्राय आमाइमोना 20थासो मोनबाय होनदों माथो टटेल 27 जाबाय आरो ना लोगोफोर आरो दा मोनबावगोन आरो ना दा जोङो केम्पआव थांग्रोनोसै दसे जिरायनोसै आरो जोंहा आरो खनसे नायबावगोन आरोना दा खनसे नायनायाव बेसे मोनो मिथिला दाहायसो मिथिसिगोन स' नायनो फैबासो ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना दा आमाइमोन फैबा देखायनोसै आरोना गासै बेसेबां मोनखो बिसोर जायखिजाया 20थासो मोनबाय होनदों बाराबो जानो हागौ माने मिथिया आरोना दा जोंना 7थाल' सानैजों थ' लोगोफोर नायलांदो आरोना थ' लोगोफोर बैया मासे नांबावबाय आरोना आं थुदोंमोन खोमालै नों थुदों सावथालनि फानखौ आं थुदों आयौ गिदिरथार नै गिदिरथार गोगोमखा बेखौ मानि थाखाय गाथारदों मिथिबायना लोगोफोर बे गोदोनायाव बे खारबाय थाबा नै बुग्दावना होगोन ना बेनो गाथामना लाबाय मानो होनबा थैयाखैना इयो नै गाइस मासेबाव फाइनालि जोङो दा सावनोसै आरोना आसला गोगोम गिदिरखौनो लाखाबाय बोरै देखायलाय मबाइलाव फिसासो नुयो एसेल' खम जागोन बेसेबां जागोन सेरसे जानो एसेल' खम जागोन बिराद गिदिर आरोना बेखौनो सावग्रोथारनोसैनो आरो इयो आंनि आखायाव माब्रै दं पार्टिनि थाखाय ना दा आमाइमोना फैयाखैनो आरोना इसोर 20थासो मोनबाय होनदों फैयाखैनो आरो दा जों मोननायखिनिखौ जों सावग्रोनोसै आरोना नै अराबो फोजोंनाय जाबाय थै नांनायखौ देखायनो हालै बेनो आरो एन्जरा दा इसोर लाबोग्रोथोंसै दा देखायनोसै इसोरनि लाबोनायखौ आसुफ्रा मामामोना सफैबाय आरोना नै आंनि खाथियाव जिरायफैबाय दा एन्जरखौ दा बिसोर फैबा देखायगोन होनदों ना नोंथांमोना नायबानो जाबाय गोगोम बिसोर 25थासो मोनबाय आरोना नै बेनो फोनांजोबदों जाहैदों मालिका 25थासो मोनबाय आरोना गिदिरथार नैबे जाहैबाय दाउ दुलाबाथाय आयौ माथो गिदिर जाद नैबेनो जाहैबाय गोगोमखा नै बेथ' खमसे खम नायखौ माबा आयौ 25 जागोन इयो सेरसेसो जाहैगोनलै माबा सावबायना माबा सावबाय आरो माबैसे जायो गोगोम बुरजा मोनबाय आरोना नै बेनो 25थासो दं आरोना ओरैबो दं ओरैबो दं आरो नै ओरै जाहैबाय नै बिदिनो सावखांनाय दं बेजों सावखांनाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना दा सावखांनानै आरामनो एवना जाखांनानै आरो दा खनसे नायबावगोन आरोना आरो खनसे नायबावगोन आरोना ओमफ्राय डाइरेक्ट फुङाव जों बोखांनानै बिनिफ्राय थांसिगोन आरोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना नोंथांमोना लोगोफोर एवजानोसै आरोना संख्रि बानलु मस्ला मस्लि होजोब्बाय आरोना बेदरा इसिम माने फुराफुरि 5 केजिसो जाखागोन आरोना 5 केजिसो जागोन आरो इयो दांनानै ओरै माबा हरदोलै संग्रायाबो नायदो मानसि गोथै जाग्रा नुखायो आरोना नै सिथा बावबायलै दैया खावसे थाबावबाय माथो सारायानो बुंजोबसिगोनसो नामा साराया बुंसिगोनसो आं थोनाय नङासो नंदोंमोन हरगोन जोंना हरब्रा बेदरखौ दा मोनामबाथाय दा जोख्लायगोन र' एन्जरखौ साफा खालामगोन थैजासिम गनेश ना सोरमोनलाय सोरजोंमोनलाय जाजाथाव नुखाबाय
मोदोमफ्रुलायदों ए 300 ए 300 दा लोगोफोर जों जाग्रोनोसै आरो ना जानायखौ देखायथ'ला दा जाखांनानै भिडिअ लोगो मोनफिनगोन दा जों जाखांनानै एन्जर नायनोसै आरो ना दा लोगो मोनफिनगोन थ' बिदिबा भिडिअखौ फाइनालि गाइस दा जोङो जाखांनानै एन्जर नायनो फैबाय आरो ना स' लोगोफोर बिराद गुसु माने बिराद थान्दा आरो ना बिराद बार बारदों माने बार रोसो रोसो बारगासिनो दं बिराद गोजांदों माने बेखायनो नोंथांमोननो बारा देखायस्लाबनो हानाय नंला एसे सट देखायनोसै आरो ना बिराद गुसु माने आरो मबाइलाबो चार्ज गैला आंना 15%ल'सै माने मबाइल चार्ज होनायजोंनो आरो फैगोन फैया गद गैयाना एन्जर सानायनि माने टारगेट जायाखैमोन कि जों एन्जर साफैगोन होननानै माने गोसोखांब्रबना फैनायसै ना चार्जआनो गैखायामोन आंना थ' नोंथांमोन थेवब्लाबो भिडिअखौ एसेबांसो नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो थ' बिदिबा थौफ्लादो आंजों लोगोसे नोंसोरबो एन्जर नायफादो आरो ना मोनजेनबाय आरो ना ओंखाम जाखांनानै मासे मोनजेनबाय गोदोनो नांखादों एसे सानावनो सादोंमोन आरोना बिराद गोबाव जाबाय सानाया जाखांलायना दं मारानिया बे मासे नांदों आरो बैहाय मासे नांना दं बैहाय ओइ ओइ नैहाय मासे नांना दं वाव बेबो दांसुलियासो माथो बुन्दाना बुन्दिलै बुन्दासो बुन्दासो दा बेखौ दिरुनसै आङो आहा बैहाय नायफैबावबाय आरो ना नैहाय नांगोन नाङाखैथाय नांबाय नांबाय गोलैलायनाय बेबो आरो गोगोम गिदिरखाना गोगोम गिदिरखा बेबो गोगोमखा ज' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बै मोनसेयावबा नांगोन नाङाखै दा जों बेलेग हो फैयाखैनो बबे नांदों होनांसिगोन बेखौ अथ' जोब्बायसो खोमालै होबाय जोंना बसा गाखिनबाय आरो ना गाबनायखौ खोनासं ए बुथारदो जामब्ला अरख्लाजोब्बाय इयो खलखौ सेस खलखौनो अरस'जोब्बाय नामासि अरबायमोनथ' आरो खलखौनो नङा सुथिलिखौ नाय अरस'दोंना अरस'वाखै लावरा गैला जेबो गैला अरस'जोब्बाय दिरुंखौनो फानानो माने सेथेबसो जाबाय दा बबे खलखौ नै लोगोफोर खल गासैबो बेखौ अरस'जोब्बाय आरो ना खलखौ नै ओमफ्राय माबाखौ सुथिलिखौबो सेथेब खालामलांजोब्बाय लान्जायाव नांनाय जाबायना फाइनालि गाइस थिखोनो हाला नै खमैबाबो 4 केजि जाबाय आरो ना थिखोनो हाला बिथाङा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो थिखोनो हाला आङो गोगोम जाबाय दुब्लि गेजेरजों थान्दा नोंथांमोन खल खाथियावनो मोनफैबाय आरो ना नायनोसै नांदोंना नाङाखै नाङाखैलै इयो सोलायनांगोन र' बुन्दु गैया गाइस नाङाखै आरो बैहाय मोनसे दं बेबो नाङाखै लोगोफोर नै मासे नांबावबाय राखांलायबाय दहायनो नांदों इयो दहायनो नांखादों गोगोम मोनबाय आरो ना जोंनो एसे गोगोम बुरजा फोनांखाबाय फोनांनाया एबार दहाय बिसोरो बांसिन फोनांदोंमोन दा जोङो बांसिन फोनांबाय आरो ना थ' जोङो दा 15थासो मोनबाय आरो ना गासै जानाया ओमफ्राय आदा खलबो नायाखै ओरैजाय बेजोंजाय खावसे नायबावनांगौ दं माने आदायानो थाङाखै आरो ना जोंना खल नायनाया लोगोफोर नायलांबाय थादो माने दहायनिया दहायनो दोनखाबाय आरो ना जोंना दहाय मोननायफोरा माने केम्पआवनो दंखायो मानो होनबा लाबोफाया आरो ना जों केम्प बानायनानै थायोमोन नालाय केम्पआव दोनखायो आरो केम्पबो दिनै बानायदिया दाख्लै खनसे फैनायाव तिरपाल लाबोदोंमोन दिनै तिरपालखौनो लाबोदिया माने गासिनाबो माइ लामजोबदों आरो ना दिनैसो सान्दुं दुंनायखाय बेखायनो तिरपाल लाबोदिया माने फुरा थान्दा जादों आरो फुरा खुवा खुदों
माने आंना चार्ज गैला माने आं भिडिअखौ माने बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना गाबोन फुङावसो लानाय जासिगोन मानो होनबा बयहाबो चार्जनि प्रब्लेम मबाइल लाथ'ना भिडिअ बानायनो थाखायबो माने रावबो चार्ज होलायनाय जायाखै आरोना माने चार्जनि प्रब्लेम जादों आरो टर्च सुबाय थानाय जादोंना मबाइलखौ बेखायनो आङो दिनैनि मोनानि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जासिगोन थ' नोंथांमोन गाबोन फुङाव लोगो मोनगोन आरो खुवायाबो बिराद खुदों माने एन्जर सानाय फानखौनो नागिरना मोनलायाखै जोङो दसे आन्दायनानै फैबाय जोङो ओमफ्राय नागिरनानै फाइनालि मोनबाय आरोना दा चार्जबो गैया जाहैबायना थ' गाबोन फुङाव देखायनोसै आङो नोंथांमोना ना मा होनो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गाबोन फुङाव लोगो मोनगोन बाय बाय गाइस फाइनालि गाइस जोंना केबा रेडि जाबाय आरोना दासो बानायदों हरनि 12:30 जाबाय हरनि नै केमा बेनो दा गाबोन सानाव मोजां देखायसै आरो दा मोनाखाय बारा मोजां नुवाखै बेनो दा आङो एन्ट्रि खालामजेनसै आरोना नै बेजों दरखङा नै गाइस नैबेनो ओरै बाइक गंसे होना दोनदों ओमफ्राय नैजों बाइक गंसे होना दोनदों ओमफ्राय गोजौआव नोलो होना दोनदों आरोना ओमफ्राय गाहाया नारा हास'ना होदों उन्दुबाय आरोना जोङो नै आसोलफोरा नोंथांमोना इन्टारेस्टिंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो मोजाङै एन्जर सानायनि भिडिअफोरखौ बिदिनो सम सम जों लोगोसे नुलांबाय थागोन नोंथांमोना नो गोसो होनानै गोसो होसारलायनानै बर'जों बर' अनलायलायनानै नायनानै चेनेलखौ गावसिजोबना हो बिथांना थाबैनो 2K जानो थाखाय एकदम बारा नांथारला नोंथांमोन गाबोन सानाव मोजां देखायनोसै गुड नाइट गाबोन फुङाव लोगो मोनगोन ना मा होनो लोगोफोर औ The next morning. हेलौ लोगोफोर गुड मर्निं सिखारनानै एन्जर नायफैलायबाय आरोना फार्स्टआवनो कल गंनै नायजेनबाय मासेबो नायाखै आच्चल यो ब्र' यो जोङो नायगासिनो दं बोखांदो मा सानाय आङो कल बानबाय आरोना लोगोफोर खिथुनाव कल दङ नै गोगोम मासे नांदों खुरथेना थांदों नै खुरथेना हाखौ होना गालांदों बेखायनो बायोलां लोदै कलखौ मोजां जाबावाखै एन्जरा बेनो लोगोफोर आदानि आदा खल नागिरदोंना जों बिराद बुरजा खल नायनांगौ दंबोयो बेवहाय जों एन्जर दांसुलिया सादोंमोन ना हरावहाय नांदोंना नाङाखैथाय आंनिबाथ' नाङाखै बायदिसो मोनबाय आं ओइ नै नांनानै सल्लाला नांनानै दं जेला नै वाव जाल्ला जागोनलै आयौ गिदिरथारलै नै माइरिनिबो फाग्लालै हाग्रा सिंजों हाबलांगासिनो दं फान नागिरगासिनो दं हाग्रा सिं फाग्ला बेफोरबायदि हाग्राफोराव एन्जर थालाबायो ओरैबायदि आनाकन्दाफ्रा सेवना होगोन खबनो बाला गिलायलांनांगौ बिदियाव एकदम ओंखायनो जुथा मुजा एकदम गांबुट सांबुट गानना फैथारनांगौ आरोना मानो होनबा बेयाव मोजां बुस्थु थाया बेयाव एफा गेदेर हाग्रानि खारलांगोन गिदिर इयावल' नांखादों मानै नांबाय इयाव अरजाथारगोनलै इयो दा ना दांसलिया खेला एन्जर गिदिर बाल बोरलाखौ माबालाय गासिबो लान्जायावल' नांदो जे नोंना दांसलियाया कलनि
नायनो खलाथ' अरफायजोब्बाय हाथाया नायलाय हाथाया नुदों हाथाया माबायदि अरफायजोबदों गैला आरोना थैबावाखैनो जिबौ बायदि फिसिमबावदों इनि आइखिनिबो थैबावाखै आरोना होखायो माने इयो आसोला एसेदिले अख्लाबजोब्बाय हनै फाग्ला दुरुंखौ अरस'जोब्बाय बोरलाखौ अरस'जोब्बाय हनै होबाय गय थैबाय आरोना इयो होबायलै आसोला एक्स'ना माने थांनानै नायनांगौल' थिखोनांगौल' आरोना नांखायो एन्जरा खुनु गखाया आरो मासेयालाय मानैयालाय थाखायो आरो नाङो नाङा जाखायो नायाखै अ इयो नाङाखै नामा ओइबो इयो नाङाखै ओइबो ओंखाम दं इयाव बिदि आरोना दा फाइनालि जोङो नायखांनानै केम्प सफैलायबाय आरोना दा नोंथांमोननो केम्पखौ देखायगोन हराव बेसेबां खस्थ' उन्दुनांदों जोङो हराव देखायखादों बारु आङो एन्जरा थाखाय कल माबागासिनो आरोना खागासिनो दं बिथांमोना कल जाबगासिनो दं टटेल 80थासो जाबायना हो 90था बारसिगोन टटेल 90थासो बारसिगोन होनदोंना सानथ'ला आरोना ओरैबो दंलाजोबो नै एन्जरानो एन्जर ओरैबो दंलाजोबो आरो मनाया ओइया दं बाइक माबा सिङाव केम्प सिङाव दोनदों नै बेहायबो एन्जर बैहायबो दंलाजोबो आरोना आरो नोंथांमोन मनाव देखायना मनासे दं नै मनायाबो गिदिरथार आरोना थ' लोगोफोर नायलांबाय आं कल जाबनोसै मबाइला चार्ज गैला सुइस अफ जाथारसिगोन आंना दामना लाग्रोनोसै आरोना बिदि जाबाय आरोना नि जाबसै जाबना खानानै लांसै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियाव फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन फुरा शेयार खालामना आरोना बे भिडिअखौ फुरा मेहनत नांदों आरोना बे भिडिअखौ बानायनायाव नोंथांमोना फुरा शेयार खालामना होदो गावसिलाजोबना होदोना नोंथांमोना मोनसे भिडिअ आं एन्जर सानाय भिडिअ हगारदोंमोन बारु हगारनाया नाथाय गोबां मानसियानो नायदों नाथाय नायनानै साबस्क्राइब खालामाखै आरोना लोगोफोर प्लिज बेखायनो अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय गाइस लाभ इउ